जाबाय सैमानावबो सायो नङा होमबा? जुनारसो रिएक्सन जायो बिसिनावबो। ओंखायनो जिब जुनारखौ अननांगौ, बिसिनावबो गोसो दं, बिसोरबो बुजिनो हायो, बिस्राबो बिमा बिफा दङ, बिस्राबो जोलै दङ। बेनिखायनो लामा सामा हान्थिनायफ्राव गारि मटर साइकेल सालायनायाव जाहाथे बयबो हुसियारै सालायो, बयबो अननांगौ। बोरमा गाबनायाबो आंहाबो काहानि दङ। बोरमाखौ ओरैबायदि, आङो उन्दैयाव स्कुल फरायनाय टाइमावहाय गरम बन्द मोनोब्ला आङो आइनि गामियाव थाङोमोन, बेंथल चिरां। दा आं दैमायाव दुगैनो थाखायसो गरम बन्दबाथाय खारलांखायो आरो। दा दैमायाव दुगैबाय थानाय समाव बोरमाया, आं दै गेजेराव दङ, दुगैदों, जि बायदिसिना सुबाय थादों, दुगैदों लोगोफोरजों आरो। ओमफ्राय ओरै फारसेयाव मासे बोरमा दं, ओरै मारुआव फारसे बोरमा दं। ओमफ्राय बिराद असान्थि गाबबाय थादों आरो, माने नटिस खालामफ्लांदों बिसिनि असान्थियाव। सालाय खुस्लामलायनानै गाबदों ओरै। मा होननाय जायो जिब जुनारनि राव जोंबोथ' बुजिला, मानसिनि बायदिबासो बुजिसिगौमोन। दा गावसोर गाव बुजिलायदों आरो। ओरैनिया जे हरै फारसेना दा बेखौ आङो रियेलियावसो नुनानै रोंदों आरो, एकदम बेयो नंगौ आरो। आं नटिस खालामनानै सोलोंनाय आरो बियो। जिखियानो जा, रायजो राजाफोर माबायदि मोनखो? गाज्रि दा मोनसै, निमाहा होदो गाज्रि जादोंब्ला। आं बेयावनो आं फोजोबथ'नोसै। आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जों आरो दसे उनावनो बे हालामनिफ्राय आनज्रायलांसिगोन, समाबो थिनलिया। गोजोनथोंसै, खुलुमबाय, खुलुमबाय। रायजोफोर, बिनानावा दं, बिदां बिनानाव लक्ष्मि ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे समाव जों बारा गोबाव सम।